खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सासे लाइमोन जिउ गोमानायनि जाहोनाव गंसे रिहाब सेन्टारखौ सिल खालामदों। नागा उदखारिफोरा आसामनि सासे फालांगिरिखौ लांखारदों। उबेर आरो रेपिड'जों सोमोन्दो गोनां डाकातिफोरखौ खादों। बगिबिल दालांनि सिङाव सासे एसिस्टेन्ट इन्जिनियारनि गोथै सह मोन्दों। एकनाथ शिन्देआ महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि बिबानखौ एंगारबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि गंसे डि एडिक्शन सेन्टाराव शिलंनि सासे लाइमोन रिकलेशन जिरुवानि जिउ गोमानायनि उनाव मेघालयआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। चन्द्रपुरनि हाथिसिलायाव थानाय एलाइव एगेन फाउन्डेशनाव फाहामथाय होबाय थानाय समाव 20 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीनि गेट हस्पिटालाव थैयो। बे दुखुनांथाव जाथायनि उनाव मेघालयआव दुंहाव थासारि सोमजिनायबो जायो आरो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो दाबि दिखांनाय जायो। जाहोनाव आसाम सोरखारा एलाइव एगेन फाउन्डेशनखौ बन्द खालामनानै दोननायजों लोगोसेनो बेनि गोबां ड्राग्स एडिक्शनफोरखौ गुबुन गुबुन जायगाफोराव दैथायहरनो गोनां जायो। मृदुला बरखाखथिजों दैदेनजानाय स्टेट एन्टि ड्राग्स एन्ड प्रहिबिशन काउन्सिलनि बे नायबिजिरनायाव बे रिहाब सेन्टारा आयेननि गनायथि गैयाजासेनो सोलिगासिनो दंमोन होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बबेखानि रिहाब सेन्टारनि बिगोमा साहिद हकआ दासान्दि खारखोमानानै दङ, जायनि जाहोनाव सेन्टारखौ सिल खालामनायजों लोगोसेनो बे जाथायनि बागै आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनाय जागोन होननानैबो मृदुला बरखाखथिया फोरमायबावदों। आसामनि सासे फालांगिरि मस्केल आलीखौ हाथियार लाग्रा उदखारिफोरा लांखारदों। बे जाथाया बेलासिनि 6:15 समाव जादों, जेराव आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय नामतला दालांनिफ्राय मस्केल आलीखौ लांखारदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला उदखारिफोरा नागालेण्ड सिमा बारबोनानै सिलाइजों बाराव गुलि गावनायनि उनावनो बिखौ थिखोनानै लांदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो फालांगिरिनि दखान सेराव थरसे ग्रेनेड खुबैदोंमोनब्लाबो बेरखाङाखैमोन होननानैबो फोरमायबावदों। जाहोनाव दुंहाव थासारि जानायखौ जिंगासिना रैखाथि हानजाया जाथायसालियाव सांग्रांथियै दिथा हैनाय जायो। बबेखानि जायगानि खुंथायनो खौरां हरनायनि उनाव लांखार जानायखौ रैखा खालामनो दासान्दि रैखाथि हानजाया गोख्रोङैनो नायबिजिरनायबो जाबाय। गुवाहाटी पुलिसा सोहोराव मोनसे गिदिर डाकातिफोरनि नेटवार्क फोजोबस्रांनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव उबेर आरो रेपिड'नि ड्राइभार आरो मैगं फालांगिफोरजों लोगोसेनो गासै सा 50 निबो बांसिन सोद्रोमाफोरा बाहागो दंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि जु रड ओनसोलाव डाकाति खालामनो नाजानाय समावनो डाकाति हानजाजों सोमोन्दो गोनां माखासे सोद्रोमाफोरखौ पुलिसा खानो मोननाय जायो। पुलिसा खानो मोननाय डाकाति हानजानि सा 7 सोद्रोमाफोरा धुबरी, बरपेटा आरो दरं जिल्लानि होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसा इनभेस्टिगेशन खालामनायाव डाकातिफोरा मोनफ्रोमबो हाप्तायावनो मोनानि 2 रिंगासो समाव खावनाय मुवा बेसादखौ बारहोनो सावरायलायनाय जायोमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बबेखानि बे जाथायजों खुंथायनि मावफारियाफोरा गोबां जिंगासिनो गोनां जादोंमोनब्लाबो फैबाय थानाय समफोराव बेनि नेटवार्कखौ दिहुननानै माखासे डाकाति सोद्रोमाफोरनि बेरेखायै नायबिजिरनो गोख्रों थिरांथा लानायबो जायो। डिब्रुगड़आव थानाय बगिबिल दालांनि सिङाव ब्रह्मपुत्र दैमानिफ्राय रबिबारखालि एसिस्टेन्ट इन्जिनियार सत्यजित शइकियानि गोथै सहखौ बोखांनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बियो सासे बरबरुवा डेभेलपमेन्ट ब्लकनि सासे एसिस्टेन्ट इन्जिनियारमोन। बेनि गारिखौ दालांनि साहा फारसे सेरावनो थानायनि जाहोनाव दालांनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों होननानैबो सन्देह खालामनाय जादों। बेनि अनगायैबो जाथायसालियाव सुइसाइडनि गांसे न'टआव जेबो जाहोन गैया होननानै लिरनायखौ मोननो हादों। दासान्दि डिब्रुगड़ पुलिसा थैनायनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो गोख्रोङै नायबिजिरनायबो जायो। महाराष्ट्रनि राजखान्थियारि हालोदा लोरबां थासारियाव फैदों। शिव सेना हानजानि हालोदा मोजां नङैलाय मंगलबारखालि गिबि मन्थ्रि बिबानखौ नागारनांबाय एकनाथ शिन्देआ। मंगलबारखालि महाराष्ट्रनि रायजो बेंगिरि सिपि राधा कृष्णननि आखायाव गावनि रिजाइनेशन बिलाइखौ गथायनांबाय। गोदानै गिबि मन्थ्रि रावबो फैथ'वागौमानि लाथ' गिबि मन्थ्रि हिसाबै थाथ'फिननो थाखाय रायजो बेंगिरि सिपि
राधाकृष्णनआ एकनाथ शिंदेखौ बिथोन होदों। बीजेपी दोलोनि मैखोम दैदेनगिरि आरो महाराष्ट्रनि बारग' गिबि मन्त्रि देवेन्द्र फडणवीसआ गिबि मन्त्रि बिबानखौ रुजुननांनो हासिगौ होननानैबो गोबाङानो सावरायसोगारदों। अदेबानि महाराष्ट्रआव गासै मोन 288 मासिनि गेजेराव रावबो आबुङै सरकार दानो हानाय हालोदाव गैया। बेखायनो मोननै दोलो बीजेपी आरो शिवसेना दोलोनि गेजेराव 2.25 बोसोर राननानै एकनाथ शिंदे आरो देवेन्द्र फडणवीसनि गेजेराव गोरोबथा जानोबो हासिगौ होननानै साननानै लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।